गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ फिन खनसे जासिहरबावनो सानबावबाय। आं गिबियावनो UPPLनि सार सासेनिसिम रोजा रोजा थेंक्स बावहरनाय थाबाय आरो लोगोसे FPB हान्जानि सासे नै दा फैगासिनो दङ इलेक्सन ना, बावहाय ओंखारगोन केन्डिडेट, बिथांनिसिमबो बै मेडामनिसिमबो रोजा रोजा थेंक्स बावहरनाय थाबाय। बिथांमोननि आं जिहेतु मैया बिथांमोननि अननाय मोनामोनबा हयतोबा आं मा अबस्था जागौमोन आं बेखौ बुंस' रोंला। आरो बिथांमोननि अननायाव आं दिनै बे अबस्था मोनफैदों आरो बे अबस्था मोनफैनायनि खारन आं सानथाम लागातार आं दाखालिहाय सरलपारायाव फार्स्ट दिना थांदों, होमबा खालिबो हराव फैनानै मुलि जानानै उन्दुना थादों, सिखारनोबो हाखा, जेबो भिडिअ खालामनो हाया, बे अबस्था जानानै थादों। आरो सेकेन्ड टाइम थांफिनबावदों बेरायनो। सेकेन्ड टाइमा मोनसे खामानिथ' जों बेफोरबायदि खामानि गिदिर इम्परटेन्ट खामानि नङामोन। आंनि लोगो सासे, बियो फंबाय, आरो बे फंबायजों आंजोंनो ज' थांदों। थांनानै होमबा खालि सरलपारायाव बेरायहैदिंदोंमोन। बेरायहैना फैखांनानै न' सफैनानै आं बिसिना उन्दुना थाफैनांदों हरसे, फिसा मुलि जानानै बिदिनो थादों। बिनि उनाव क'क्राझार थांबावदों, लं जार्नि, लागातार आं नन स्टपनो बाहेरायाव गिदिंबाय थानाय जादोंमोन। ओमफ्राय देहाया ओरैबायदि गाज्रि अबस्था जादों, आं बेखौ बुंस' हाला। ओरैबायदि गाज्रि, माने हराव उन्दुनो हायो ना मानो हायो, बिखा सानाय फारसे नैबेनि, जिहेतु जों गोदो बै जायफोर जेब्ला हाग्रायाव थाबोनानै रेसन बानायनि, लोगोसे आरो बे एमिनिसन बाबोनाय ना, जों एमिनिसनखौ बिखायावनो बानानै जों उन्दुनानै थायोमोन हरफा बेफोरबो, लोगोसे नैबे फाफ्लिफोर ओरैबायदि सादों, बुनायजों समान सादों, बुंनो हाला। बिसनि मुलि जायै जायै थाबाय थादोंमोन आं। ओमफ्राय मैया हराव मोनसे बारा जानानै हरसे सेलाइन बिजि लानानै आङो, सेलाइन बिजि लानोबो फैसा गैलामोन आंनाव, थाइसेबो फैसा गैलामोन। ओमफ्राय बै मेडाम FPB आफादाव दा गोदानै केन्डिडेट ओंखारगोन, बै मेडाम, आं मुं मख'नो सानाखै। आरो लोगोसे दानि जा खुंथायाव थानाय MLA सार, आं मुं मख'नो सानाखै, बिथांनिसिमबो रोजा रोजा थेंक्स। बै MLA सारा आंनो अनसुंथाइ एसेब्लाबो हरदों। दाल' नङा, बे MLA सारा आं जेब्लानो बिपद जायो बा खैफोद गोग्लैयो, बे UPPLनि MLA सारा आंखौ नायहरो। आं बे सारखौ आंनिफ्राय, आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा थेंक्स बावनो सानो। थ' जिखियानो जाला, बे प्रब्लेमखौ आं दोनथ'बाय एसे, बे बेक्तिगत प्रब्लेम आरो उसुबिदा, बे आंनि बेक्तिगत। थ' बाथ्राया जाहैबाय नैबे मोनसे, आं राजखान्थिनि নিৰ্বাচনত বিজেপিৰ ৰণকৌশলৰ অংশীদাৰী হ'ব এপছুৰ প্ৰভাৱশালী নেতা দীপেন বড়ো। दीपेन बर', मानगोनां दीपेन बर', आं बिथांनि सायावसो माखासे बाथ्राखौ बुंनो लुबैदों। दा खारन जों माखासे असमिया आसामिस सेटेलाइट चेनेलफोरावबो नुनो मोनदों माखासे भिडिअ फुटेज, आरो जोङो मोननैसो फिसा फटक, फारसेजों माने दीपेन बर'नि फटक आरो फारसेजों BJPनि बिबार सावगारिखौ होनानै गोबां फेसबुकआव बा गोबां ITCLफोरनावबो गोसारनायखौ जों नुनो मोनदों। थ' मेन बाथ्राया आं नैबावहाय बुंनो लुबैदों, दीपेन बर'आ दाबो आबसुनि प्रेसिडेन्ट, आरो बै समावबो एबसुनि प्रेसिडेन्ट, नङा होमबा? दिनै बिथाङा दीपेन बर'आ 5 बोसोरनि कासाकासि ना, 5-6 बोसोरनि कासाकासि जाबाय बिथाङा आबसुनि प्रेसिडेन्ट जानाया। दाबो फरायसा आफादनिफ्राय बिखौ हंगारथ'नाय जायाखै, बा बिखौ अफिसियेलि हगारनाय जायाखै, आरो गावबो रिजेन लानाय जायाखै। हयतोबा प्रेसिडेन्ट बिबानखौ लानो हानाय
फरायसा आफादाव रावखौबो नुहरथ'वाखैदां बेनि थाखायबो बिथांमोना हगाराखै जानो हागौ जाय हक आं बेखिनि बाथ्रायाव आं बुंथ'नो सानाखै बिथाङा बर' रायजो राजानि थाखाय बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावबोबाय बा आबसुआव जेब्लानिफ्राय हाबदों अब्लानिफ्राय बिबान लानानै खामानि मावबोदों एज ए बर' जाथिनि थाखायनो माखासे बाथ्राफोरखौ बे गोबांबो खामानि मावदों मावाखै होननानै बुङा दा खोथाया जाहैबाय मा आंनि लुबैनायसो दै आंनि लुबैनायसो बियो जोंनि बर'नि राजखान्थिया दिनै मोनथाम जानानै दं मोनथामाव बियो बबेबा मोनसेखौ चइस खालामनानै हाबनो हायो नाथायबा बियो दिनै खोनानो मोन्दों बियो मा बिजेपियाव थांजोबनो नागिरदों दिनै दिपेन बर'खौ लानानै बिजेपियाव थांनाय लगे लगेनो सानदोंमोनदां दिपेन बर' सार बिथाङाबो आं बिजेपियाव थांनाय लगे लगेनो जोंनि फरायसा सोद्रोमाफ्राबो बिजेपि जि जानानै खामानि मावगोन बे नङा दिपेन बर' सार आं दिनै नोंखौ सनमानबो होगोन बा माखासे बाथ्राखौबो बुंगोन आं दिनै नोंथांखौ बयबो सनमान होयो जों फरायसा आफादखौ जों बुङो रायो आरो गाज्रि गाज्रिबो बखियो जोङो थेवबो जों थांजानो बादों रायजोआ थांजानो बादों नों इउपिपिएलआव थां बुंनांगौ जेबो गैया बिपिएफआव थां जा बुंनांगौ जेबो गैया एपिपिआथ' नै दासो गोदान बेयाव थांनांगौ दरखार गैया आं बुंगोन नोंथाङा थांलायनांगौ दरखार गैया एपिपिआव एपिपि गोदान आफादा दिनैसो ओंखारजेननाय नोंथाङा बेखौ चइस खालामनाय नङा आं मिथिगौ मोननैनि गेजेराव बबे मोनसेयाव थाङो बे नोंनि बाथ्रा आं बै मोनसे गोदान राजखान्थिखौ एकदम बेसेबां ब्रेकेटआवसो दोनखादों आं खारन नोंसोर फसायनाय नङा हामजानाय नङा मोजां मोननाय नङा आरो मोजां खाबुखौ मोनगोन मोना बे नों हाबथारोब्लाथ' बे आलादा चेप्टार इलेक्सन गेलेनो होननानै जुदि थांथारनानै हाबहैयोबा बे नोंनि चेप्टार जुदि नोंथाङा दिनै बिजेपिखौ मा साननानै माखौ मोजां मोननानै बिजेपियाव हाबनो नागिरदों आरो मा दङ दिनै फरायसा आफादनि जिसिबां दिनै नारा नाथा दिनै नाजादों नोंथाङानो बुंदोंमोन सानसे समाव जों देरहाहोनोबो हायो लोगोसे जों फेजेननोबो हायो बेखिनि बाथ्राखौ बिथां दिपेन बर'आनो बुंदोंमोन मा मोजां नुनानै माबे बिथिङाव ना पलिटिकेल पावारखौ नोंथाङाबो लुबैदों नामा पावारखौ सब समाय लुबैनानैबो लाब गैया नोंथांनाव दाबो दं पावारा आबसुनि नोङो प्रेसिडेन्ट जानानै था बबेबा राजखान्थियाव दाथां बिपिएफआवबो दाथां इउपिपिएलआवबो दाथां सम फैगोन थांनायनिबो नोंथाङा दा दिनै फरायसा आफादाव दङ गोबां मान सनमान एसेब्लाबो मोनो दिनै जोङो नोंखौ फरायसा आफादाव थानानै माखासे बाथ्रायाव जों बुङो थेवबो जों नोंखौ राजखान्थियाव थांजानो लुबैयाखै नोंथाङा जेनेरेल मानसिफोरजों आरो बियाव थांथारोब्ला नोंनि माखासे गोबां माखासे बाथ्राफ्रा पलिटिक्सआव थाङोब्ला नोंखौ गोबां बुंनो थाखाय खाबु मोनगोन आरो नों बेफोरबायदिखौ सहायनोबो हानाय नङाफोरबायदि मोनदों आं खारन दिनै नोंखौ नोंनि दिपेन बर' बायदिखौ फरायसानि आफादगिरि होननानै बयबो सनमान होयो दिनै नोंखौ जुदि सोरबाया माबा मोनसे बुङोब्ला दिनै नोंखौ जुदि माबा मोनसे बुङोब्ला दिनै खना खनला गासैबो फरायसा आफादनि ना अफिसनि सोद्रोमाफ्रा गोबां बाथ्रा बुङो नोंनि थाखाय बुंग्रा दंबावो बे इउटिउबारफ्रा सानैसो इउटिउबारा ना बै समाव बुंदोंमोन बिथाङा आसि थुनानै बुंदों इनडाइरेक्टलि थांखिनानै अफ्रिखौ बुंदों गोसोआव दं गरसे गरनै खामायनो थाखाय गोबां बाथ्रा बुंदों होनबा दिनै बेफोरबायदि मानसिया नोंजों माबायदि सापर्ट खालामगोन हयथ'बा बै बेक्तिया नों बुंलायनो नाङाखैमोन नोंनि जाना बै बेक्तिफ्रा बुंदोंमोन मा कन्ट्रिबिउसन दं होनलायनानै बुंदोंमोन नोंथाङा हारिनि थाखाय गोबां कन्ट्रिबिउसन दं बिजेपियाव थांनांगौ दरखार गैया आंनिब्ला
नों जुदि आफादाव फरायसा आफादावनो जुदि थाबावोब्ला मावबाय थाबावोबा दिनै फरायसा आफादा दिनै नोंखौ मानो हंगाराखै फरायसा आफादा दिनैनि दिनाव नोंखौ मानो प्रेसिडेन्ट हिसाबै दोनबाय थादों दा जुदि नोङो थारैनो खोनानो मोनबावदों नोंथाङा बिजेपिनि दैदेनगिरिफोरजों स्रोदनो सावरायलायबाय थानायखौ जोंबो मिथिगौ सोरजों सावरायदों पावारखौ बांद्राय दालुबै रायजोनि अननायखौ लानाया साबसिन पावाराव थानानै जुदि नोंथाङा जेबो खामानि मावनो हायाब्ला नों बिजेपियावनो थांबाय देरहाहैबाय नोंनो जेबो बिबानखौनो होआसै मा मावगोन नोङो रायजोनि दिनैहाय NDFBनि MLA फोर दं एगजामपोलाव दिनै भुपेन बर' दं भुपेन बर'आ मा मावनो हादों दिनै गावनि असे न'खौ गारनानै बियो अदालगुरियाव थानाय गावनि समस्तिखौ नागारनानै अदालगुरियाव थाहैनानै मा मावनो हादों दिनैहाय बियो जेबो मावनो हायाखै बियो लाजियो दाखालि आं WhatsAppआव मेसेजाव हरदों बिखौ गोबां बाथ्रा बुंहरदों आं बिखौ दाबो बुंगोन उनावबो बुंगोन आं भुपेन बर'खौ जेबो मावनो हाया भुपेन बर'आ गावनि समस्ति गैला बिहा भुपेन बर'आ जोबनो थांगासिनो दङ बियो बिनि समस्तियानो गैया दा बेफोरबायदि जानो दाजाथों आं बुंगोन दिपेन बर'आ फरायसा आफादखौ जुदि नागारनानै बिजेपियाव थाङोब्ला फरायसा आफादाव जेसेबां मान सन्मान मोनदोंमोन रायजो राजाया दिनै नोंखौ फोथायदोंमोन आरो फोथायोबो जोंफोरबायदियानो नोंनि सायाव एसेब्लाबो फोथायनाय थायो जोंफोरबायदिया नोंखौ जों रायो नोंखौ जों बुङो इउटुबाव जों लेथ्रा बुङो जोङो थेवबो जोङो गोसोआवसो दङ ना बुंनो गोनां बायध'था जादों माखासे बिथिङाव थ' गोलाव बाथ्रा बुंबाय बिखायाबो बारा थिग नङा सार दिपेन बर'नि माखासे भिजुवेल बै खौरां बिजोङाव बै सेटेलाइट चेनेलाव हगारनाय आं बेखौसो नोंथांमोननो एसे खोन्थानो सानदों आं 11 मिनिट लाबाय दे थ' लोगोफोर नायनानै लाग्रोनि बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं आंनि भिडिअ बुंनायखौ दोनथ'नाय जाबाय